हेल' लोगोफोर नै जोङो एसे बेरायनो फैदोंलाय बिदिब्ला नायलांदो नोंथांमोनहा जों माजों बेरायदो हिनाया जि सालायो जोंना र' जोंहा नावआव गाखोदों बोरमा मामि दा मामि हाय द फैजोबनांगौमोन हो जोंहा नावआव एसे गाखोफैदों हिनाया जि रोंगौ जोंना हनै गोरा गोरा सालायथारदों नावआव गाखोदों जोंहा नावआव एसे बार जाफैदों गरमथार नालाय दाउखि पार्कआव मोजां मोनथारदों मामि मोजांथारलै गाखोनो मोजांथार बिदिब्ला दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों।